गोजोन मोनाबिलिनि बयनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय रायजोफोर। नै जोंहा बिमा फिसा बिफा ओंखारलायबाय दिनै फांसन दङ जोंनि बे गहपुरनि माबायावनो खाथियावनो 10 किल'मिटारसो गोजान जायो जोंनिफ्राय माबा होनो बेखौ अरुणाचल बर्डारनि टेङाबारि सेन्टार होनना बुङो। बेयाव जोङो दायो नै थांनो ओंखारबाय बैसागु प्रग्राम जों रंजाहैसिगोन जयैनो थांनानै फैसिगोन। हानायमानिखौ नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थागोन जों रंजानायखौ नोंथांमोनाबो रंजाफानो हागोन जोंजोंनो। दायो नै जोङो न'निफ्राय ओंखारबाय आरो रायजोफोर। नै सालायबाय जोङो न'निफ्राय ओंखारबाय फैदो नै सालायबाय आदाया। नै जोंना सनाया सिगाङाव बिमा फिसा नै ओंखारबाय जोङो टाउन मोनबाय नै रायजोफोर थांगासिनो दं। बारा गोजान नङा जास्ट 10 किल'मिटारबो जाजोबा 9 किल'मिटारसिमाव जायो। मिउजिशियानफ्रा गाखोजोब्बाय गासिबो नै हे आदा बिनय जोंहा रंजानो थांफासिगोन आदाया नै गपाल दा गाखोजोब्बाय। जोङो रावना हासिगोन नै टाउननिफ्राय नै आदायाबो आदा सफियाबो नै ओरै गाखोदो। टेङाबारि सेन्टार मोनबाय जोङो नै अबेथिं ससे थांनानै आच्छा टेङाबारि सेन्टार बे नै मेथाइ बायनो फै नै बाव नैबे माथो दालाय बेयाव बहा ओंखाम मोनो मा बैयाव हटेल दं खोमा बैयाव मोनगोन र'। नै जोंहा माबा सनाया माबा लाय माखौ लाखो नै ओंखाम उखैनाया बेखौसो लाबाय नै हनै टेङाबारि सेन्टार है ना ये? टेङाबारि सेन्टार। ঠিক আছে। কোন জায়গা আপনার? আমি গহপুর টাউনৰ পৰা আহিছোঁ মিলন নগৰ। বিহুত তাত আহিছোঁ বিহুত ফাংচন কৰিব আহিছোঁ আমি। फैयै नै जोङो फांसननि जायगाखौ मोनफैबाय टेङाबारियाव। दायो ओरैनो लकेल मोसानाय जागासिनो दङ ट्रेडिसनेल डेन्सफोरबो मोसाबाय थादों बयबो गोगोमथार। आरो बेयाव ओरैबायदि मोनसे आनकमन जायगा माने मा होनना बुङो गासिबो हारिनि मानसिफ्रा बेयाव दंजोबो लगाय मोन्देर माने कमिटिया जेरै हमनानै ला बर' आसामिस कार्बि निसि नेपालि आदिबासि देउरि मिसिं आरो बायदि बायदि गोबां दंजोबो आं बुंजोबनो हाला। बेयाव गोबां माने जाथि बे जाथि ज' जानानै बे फांसनखौ गिबि खेबै बिथांमोना फाथिजेनदों आरो बेयाव आंखौनो बिथांमोना लेंहरजेनदों। नै जोंहा बेयाव मा जानो नागिरलाखै गय नै गय जानो नागिरदों बयबो जोंना मिउजिशियानफोरबो आरो गासिबो गय जानो नागिरदों माने ओंखाम जाखांबाय नालाय जोङो गय जागोन होननानै आङो बिसियाबो नावदैनि रोमै बिथिं बिराद मानसि ओरै सारुफाले गासिबो दखान बाजार गोजा गासिबो जानाय लोंनाय एकदम दंजोबथारो जेरैबो सेंग्रा सिख्ला ज' एकदम माने हमनोनो हाया सोर मा जाथिनि। देउरियाबो बर' रायलायो बर'आबो देउरि रायलायो बर'आबो नेपालि रायलायो नेपालियाबो बर' रायलायो निसि सिन्थाय बर' रायलायो बर'आबो निसि रायलायो माने बेवहाय गोबां लगाय मोन्देर माने आदान प्रदान माने सेन्स दं आरो बेवहाय गोबां। ओंखायनो नै दखानफ्रा नायदो नै एकदम फारि जेरैबो दंजोबथारो नै आसान खेरा सना माला बायदि दंजोबो एकदम जेरैबो नायलांबाय थांथां होननानै नै जोंना आदामोना एकदम बिराद गोसो होनानै रायलायगासिनो दं। न'नि खुरमा लोगो मोनदों नै आदा सखिरामनि बियानै फिसाजो जालायबाय नै बिजामादै लोगो मोनलायबाय बेहा नै बे दखान जानाय लोंनाय दाउदै बायदि बिदि आरो नायलांबाय था फारि नै जाग्रा लोंग्राल' खालि। दायो माने स्टेजाव देउरि माने ट्रेडिसनेल डेन्स पारफर्म जागासिनो दङ
देउरिफोरनि मोसानाय बेखौ नायगासिनो बयबो नै दा फिटिं खालामगासिनो दं प्रग्राम जानो नागिरदों सिमकेसा लेक्सार होगासिनो दङ नै दसे उनावनो आंनि प्रग्राम जासिगोन क्योंकि ये मेरा गाना एक कदम आगे से मैं नहीं कर इसीलिए आपको सबको मिलकर देखना है कुछ भी प्रॉब्लम 1 2 3 go একেলগে সবাই একেলগে নাচিব লাগিব ওচৰত আহা চবে
करना होगा सबको। मैं अभी पूछ करता हूँ कि यहाँ जितना भी हम लोग के नजदीक में जितना भी जाति है सबका एक एक गाने की मैं कोशिश करूंगा। जैसे कि नजदीक में निसी है हमारा, निसी भी गाने की कोशिश करूंगा। और जैसे कि नेपाली है, आदिवासी है, कार्बी है, सबको एक एक गाने की कोशिश करूंगा मैं।